बर' खौरां गासिनायगिरि नोंथांमोनहा गिबियावनो अननाय आरो खुलुमनायजों गिबियावनो आं बरायग्रोनाय जाबाय। बे समाव दं आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमानि मोनसे मडेल हस्पिटालाव बे समाव दङ। बे समाव आसाम फरेस्टनि वाकिं खालामनो थाखाय बेवहाय मोनसे लाइन जाबाय दङ। बे समाव आङो बे इन्टारभिउ होग्राफोरनाव बे हाबाफारिनि सोमोन्दै आङो बिथांमोनाव फंनैसो मोगा-मोगि जाबाय दे। आচ্ছা दिनै नोंथाङा बे फरेस्ट गार्डनि इन्टारभिउ होनो फैनानै माबायदि गोजोननाय मोनदों? बे फरेस्ट इन्टारभिउखौ होनो फैनानै आं गोजोननाय मोनदों। बेसेबांसो किल'मिटारनि बेवहाय वाकिं खालामनाय जागोन? 26 किल'मिटार थांलाय फैलाय। स्टार्टिंआ मडेल हस्पिटालनिफ्राय बरबरिसिम, बेनिफ्राय रिटार्न आरो मडेल हस्पिटाल। बेखौ नोंथाङा हागोन ना हाया बेनि सायाव नोंथाङा फोरमायनो? आंथ' हाखायो, आर्मिबो थांखायो आं। आচ্ছা नोंथाङा बबेनिफ्राय फैदोंमोन? आङो राबां क'क्राझार। फरेस्ट गार्डनि इन्टारभिउ होनो फैनायाव बबेनिफ्राय फैदों? आङो बाक्सानि गरेस्वरनि। जिहेतु नैयाव गरेस्वर माबा बाक्सानि आन्थाल' फन नालाय जोंना गरेस्वरनि थारमाने जों गरेस्वर एरियानिफ्राय फैदों आरो। बेसेबांसो किल'मिटारनि जागोन? बेयावथ' लिरनाय मथे 26 किल'मिटार दं पलिं लिटाराव 26। बेखौ नोंथाङा हागोन बा हाया बेनि सायाव नोंथाङा फोरमायनो? ओरैनोथ' दा कनफिडेन्सआव फैदों नालाय जोङो जिहेतु प्रेक्टिस खालामखानानै दा कनफिडेन्सै हागोन बायदिखौ नांदों आरो। दिनै बेवहाय इन्टारभिउआव बेसेबांसो मानसि जागोन होननानै नोंथाङा फोरमायनो? इन्टारभिउखौ ओरैनो अनलि बाक्सा डिस्ट्रिक्ट वाइस नालाय नैबे डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट खालामखादों। बाक्सा डिस्ट्रिक्ट हिसाबै आरो सानथाम ना सानब्रै दं जोंना थारमाने। दिनै 22, गाबोनबो 24 खालिबो दङ। थिग बेबायदिनो नैयाव इमान जायाब्लाबो 3,000सो जानांगौ बायदि नांगोन आरो इमान जायाब्लाबो, खारन सानथाम सानब्रैसो दं नालाय। बेखौ खारना होगोन ना थाबायनांगोन? एक्सुवेलि दानि सासे अफिसारनाव सोंदोंमोन बिसोर होनदों जायखिजाया 4 घन्टायाव खारनानै बा थाबायनानैबाबो 4 घन्टायाव कमप्लिट खालामनो हाबानो जाबाय होनदों आरो। दा जों एसे खारस्लुगोन हानाय गिदि माथ्र' टाइमखौ फिल आप खालामनो नाजागोन जोङो, बेनो आरो।